खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै 28 एप्रिल एबा दिनै ओइचएस हायार सेकेन्डारिनि आनजादनि फिथाइखौ फोसावगोन। फरायसाफ्रा गावबा गावनि मबाइलजोंनो बायदि वेबसाइटनि गेजेरजों रिजाल्टखौ नायनो हागोन जेरै asic.assam.gov.in/result.asic-registration.in आरो digitalcard.gov.in आरो उपलब्ध मबाइल एपनि वेबसाइटनि गेजेरजों थांनानै नायनो हागोन। मख'नो गोनांदि देग्लाय 2026 मायथाइनि ओइचएस आनजादाव गासै 30,30,744 फरायसाफ्रा आनजादाव जिरायदोंमोन। गिबि मन्थ्रिखौ सनमान होआलासिनो गाज्रि खोनासंथावै सोदोबजों रायनानै भिडिअ खालामनानै समाजारि बिजोङाव हगारनाय सानै सेंग्राखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। समाजारि बिजोंनि गेजेरजं गाज्रि सोदोब बाहायनानै एंगारनाय भिडिअआ गोसारनायनि उनावनो पुलिसआ बिसोर सानैखौ गोख्रों संदाननानै हमनो हादों। बे हमजानाय सानै सेंग्राखौ दकुवाकुनानि माहुथुवा आरो गुबुन सासेखौ कुटापारा गामिनि थागिरि होननानै सिनायथि होदों। बे सानै सेंग्राखौ प्रितम मगर आरो गुबुन सासेखौ दिगन्तमाला होननानै सिनायथिनो हादों। बिजनीआव गिख्रंथाव गारिनि जाब्रबथायजों सासे सुबुङा जिउ खहा जानायजों लोगोसे सासेया गोब्राबैनो जोखोम जादों। बिजनीनि बास लाखिग्रा थावनियाव सानै सुबुंखौ गंसे बलेर' पिकआप गारिया सौख्राङो जेराव बे जाब्रबथाया जायो। जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जानाय सुबुंखौ बङाइगावनि मौथारा गामिनि जगेन बसुमतारी 55 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ फागुनागावनि प्राणबासि बर्मन होननानै सिनायथिनो हादों। जाब्रबथाय खालामनायनि अनजिमाया जादों AA07BC7988। जाब्रबथाय जानायनि उनाव प्राणबासि बर्मनखौ बिजनीनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय डक्टरा थैबाय होननानै नखरनो फोसावो। पुलिस बिफानाव साख्रि मावग्राफोरनि थाखाय गेदेर खौरां। फोसावनाय बादिब्ला जायफोर बिथांमोना पुलिस बिफानाव साख्रि मावो एबा गावनि डिउटि खालामबाय थानाय समाव फोसावजानाय आयेन बादियै मानिनानै सोलिनांगोन। गावनि बिफाननि ड्रेसआव थानाय समाव रिल सेलफि आरो फट'स खेबनानै समाजारि बिजोङाव हगारनो मोननाय नङा। जुदि बेनि उल्थायै आयेनखौ मानिनानै सोलियाब्ला साख्रिया गोमानो हागौ। पुलिस बिफाननि थाखाय बे गेदेर एसअपिखौ जारि खालामदों सोरखारा। गुबुन हादोराव फिन आरोबाव सासे हिन्दु सुबुंखौ बुथारनाय जाथाय। खौरां मोननाय बादिब्ला बांलादेशआव सासे हिन्दु सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। मिथिहोनाय बादिब्ला बांलादेशनि चट्टग्रामाव दंफाङाव थैना थानाय थासारियाव बे सुबुंनि गोथैखौ बोखांनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे जिउ खहा जानाय सुबुङा शिवकाली मन्दिराव केयारटेकार हिसाबै खामानि मावदोंमोन नाथाय सानथामसोनि सिगां सानै सिनायनो हायै सुबुङा बिखौ लांखारदोंमोन। बेनि उननि समावनो बे गोथै देहाखौ थैनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों। जिउ खहा जानाय सुबुंखौ नयन साथु होननानै सिनायथि होदों। मिज'रामाव गिख्रंथाव जाब्रबथायजों आसामनि सानै सुबुंनि जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला मिज'रामनि कैफां सोहोराव गंसे AA01 ASB 7343 नम्बरनि गंसे ट्राक गारिया कन्ट्रल गोमानानै लामानिफ्राय फिस्लायलांनानै मिज'रामनि कैफां ओनसोलनि गोथौ हाखराव बेलथायनानै गोग्लैहैनायनि जाहोनाव आसामनि सानै सुबुं ट्राक ड्राइभार आकमल हुसेन आरो हेन्डीमेन राहुल आलमआ जिउ खहा जायो। बे सानै सुबुंखौ काछार जिल्लानि थागिबिमोन होननानै सिनायथि होदों। गुवाहाटी सोहोरनि अदालबाक्रायाव फिसाया गावनि आंगो बिसिखौ बिस देवना बुथारनायनि गोख्रों अजद। मख'नो गोनांदि बे जाथायाव बोलि जानांनाय आइजोखौ श्रुति राय होननानै सिनायथिनो हादों। थांनाय 4 दाननि सिगाङावसो रूपक सेन मुंनि सासे सुबुंजों जुलि जादोंमोन श्रुति रायआ। नाथाय जुलि जानाया 4 दानल' जानायावनो बे बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। नाथाय फिसाय रूपक सेनआ बिसिखौ बुथाराखै होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। नाथाय पुलिसआ बे जाथायनि आन्दोआव मा दं बेखौ रोखायै मिथिसिनो थाखाय बिसिखौ बुथारनायनि सन्देहआव एरेस्ट खालामदों रूपक सेनखौ। जथेस्थ' जाबाय शिक्षा जों मोनबाय थांनाय 22 तारिखआव जायनाखि सिखोना जोहोलावखौ गावथारबाय बुथारबाय बेथ' कम्प्रमाइज जानाय बाथ्रा नङा। गिलु-बालु घटना बेबायदि घटनाथ' अनेक जागोन सोरनावबा जागोन सोरबा बिदिनो बुथारबावगोन। गथिखे जों बेबायदि बुथारग्रा मानसिफोरजों जों एथ' नोरोम जानोफालाय बेखौ जोंथ' साजा होथारनांगोन। ओमफ्राय बिनि बादै नोङो थांनाय जायनाखि 17 तारिखनि एप्रिलाव जानाय घटना जाबाय दा बे हिसाबै बेफोरथ' गोरलै बाथ्रा नङा। दा बे खेथ्रआव पलिटिकेल माइलेज लानो नागिरलायोब्ला जों जाथिया जोबगोन हारिया जोबगोन। पलिटिकेल लिडारफ्रा लिडार जानो थाखाय माइलेज लानोसै लिडार जानोसै गिदिर जानोसै पजिसन मोनसे लानोसै सोरबा बिदिनो MLA जागोन मन्थ्रि जागोन सोरबा EM जागोन बायदिसिना बिबान लाना थागोन। खिन्थु बे गोरिब गुन्द्रानि अबस्था मा जागोन? जों जुदि दानिफ्राय जुदि सजाग जायाब्ला जों दानिफ्राय जुदि गोख्रों जुदि मोनसे थांखियाव फैयाब्ला जों सानना ला जों बुंनो हायो कयेक बोसोरनि उनाव बे बर' जाथिया जोबनायनि लामायाव फैबाय। बर' जाथिया थांनानै थानाय नंला आरोखि। आरो जों दानो जायगा जायगा थांब्ला गिलुं गिलुं थानो गोनां जायो। जों गिलुं गिलुं थानो गोनां जायो गिलुं गिलुं थायो जों मानसिफ्रा। दाबो जायगा जायगा जोंनि मानसिया डिउटिनानै थायो मोना उन्दुनो हाया गथ' गथायफोरखौ दस्रा सेफटि जायगायाव दोनहैनानै डिउटि नेयो।
दा बे रोखोम पर्यायसिम फैनायनि उनाव जों जुदि दाबो पलिटिकेल माइलेज लानो नागिरदोंब्ला बे सिमां जागोन बिनि पलिटिकेल लाबा नागिरनाया रायजोफ्रा दा बेखौ सुखुनाय नङा रायजोफ्रा मोजां मोनाखै दा बयबो एकगट जादों दा नैबे घटनानि उनाव होखारनांगौ बे बयबो एकगट दं दा बेयाव पलिटिकेल माइलेज लानायनि बाथ्रा नङा आरो लोगोसे आं बेखौनो बुङो दा बर'फोरखौ आं बुंनो लुबैदों बर'फोर आं खावलायनो लुबैदों बर'फ्रा गिनो नाङा दागि रावबो गिनो मोना आयेना जोंनो माने जथेस्थ' पावार हरदों आयेना जोंनिजों लोगोआव दङ आयेनखौ जों बाहायनांगौ जों आयेनखौ जों आखायाव लानो नाङा आयेनखौ आखायाव लानानै सोरखौबा सिगिस' खालामनाय सोरखौबा माने सोरनिबा सायाव हामला खालामनाय बेखौ डन्ट डु देट जों बेखौ दा खालाम आयेना जोंनि फेभरावनो दं जों आयेनजों खामानि मावलांनि जों गिनो नाङा रायजोफोर दागि आं बेखौ रायजोफोरखौ खावलायो हयथ' गोबां जायगायाव गोबां माने खबर मोननानै गियो आरो निरस्त्र बर' जाथि जेबो गैया सोरखौबा गाग्लोबनायनि जोंहा थांखि गैया सोरजोंबा नांलायनायनि जोंहा थांखि गैया दा बिसोर बर'फ्रा जोङो माने गिनो नाङा दुरबल जानो नाङा जों बयबो दङ अनेक घटना जादों जालांबाय बेखौ लानानै जों गिनानै एक्सन थानाय बाथ्रा गैया